हेल' एभ्रिवान दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। बेनो जाहैबाय नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा दै लोगोफोर। दायो गोबां सुबुंफोरानो आंनि भिडिअनि कमेन्ट्सआव बिथांमोना फोरमायहरगासिनो दङ जे बिथांमोना दासिमबो दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हायाखै होननानै बुंदों दै लोगोफोर। बिथांमोना गावबा गावनि एकाउन्टआव दासिमबो बे 10,000 फैसाखौ दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ बिथांमोना दासिमबो मोननो हायाखै होननानै फोरमायहरदों। बिथांमोना मानि थाखाय दासिमबो बे 10,000 फैसाखौ मोननो हायाखै, बिथांमोना मा खालामोब्लाथाय बिथांमोना बे 10,000 फैसाखौ गावबा गावनि एकाउन्टआव थाबैनो मोननो हागोन, बेफोर गासैखौबो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनानै होगोन दे लोगोफोर। दायो बेनि सिगांनो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय, लोगोसेनो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना बेबायदिनो बर' रावजोंनो गोनां आपडेटफोरखौ आंनि बे भिडिअनि बा आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दे लोगोफोर। दायो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर दायो आं नोंथांमोननो फोरमायनानै होनो सानदों नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि दंफां गायनायनि 10,000 फैसा दै लोगोफोर। दायो नोंथांमोना गोबाङानो आंनि भिडिअनि कमेन्ट्सआव नोंथांमोना फोरमायनानै हरदों, सोरबा HDFC बेंक, सोरबा फिन' पेमेन्टस बेंक आरो सोरनियाबा बेबायदिनो स्टेट बेंक, सोरनियाबा बेबायदिनो इउनियन बेंकफोरनिया नोंथांमोननिया दासिमहालागै नोंथांमोना दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ नोंथांमोननि एकाउन्टआव मोननो हायाखै होननानै नोंथांमोना फोरमायनानै हरदों, नङा होमब्ला? दायो आं नोंथांमोननो मोनसे इजि प्रसेस खोन्थानानै होनि। बेनो जाहैबाय नोंथांमोना जेब्ला बेंकआव थांदोंमोन, चेकखौ मोनखांनानै नोंथांमोना बेंकआव चेक सिफायनो थाखाय थांदोंमोन, अब्ला बे चेकखौ नोंथांमोना फिलआप खालामनानै नोंथांमोना सोनानै गारबोदोंमोन बक्सआव, नङा होमबा? बे बक्सआव सोनायनि सिगाङावनो नोंथांमोना मोनसे रिसिप्ट मोनदोंमोन। बे रिसिप्टखौ नोंथांमोना लाना थांनानै गावबा गावनि ब्रान्सआव नोंथांमोना बेंकनि वर्कार्स बा बेंकनि कर्मचारिफोरखौ नोंथांमोना खावलायनो नांगोन जे जोंनि दंफां गायनायनि 10,000 फैसाया दासिमबो जोंनि एकाउन्टआव हाबाखै, मानि थाखाय हाबाखै, बे खामानिखौ नोंथांमोना थाबैनो एसे मोजाङै मावनानै होयोब्ला मोजां जागौमोन होननानै नोंथांमोना खावलायहैनो नांगोन दै लोगोफोर। अब्लाथाय बिथांमोना बायध'था जागोन जे बिथांमोना माने थाबैनो मावनानै होगोन। माने बेंकआव ओरैबायदि खामानिबो थायो, नङा होमब्ला? आरो खायसे वर्कार्स बा खायसे एमप्लयार्सफोरा ओरैबायदि माने केयारखौनो खालामनो नागिरा दै बेंकआव थाग्रा सुबुंफ्रा। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै ला, बा नोंथांमोना जाय बिथांमोना बे 10,000 फैसाखौ दासिमबो नोंथांमोननि एकाउन्टआव मोननो हायाखै, नोंथांमोना बेंकआव थांनानै बे खामानिखौ मावनानै लाहै, नङाब्लाथाय नोंथांमोननिया बेयो बेबायदिनो थालांबाय थागोन, नोंथांमोना जेब्लासिम बे खामानिखौ मावहैया दै लोगोफोर। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन, आरो लोगोसेनो आं नोंथांमोननो बेवहायनो मोनसे बाथ्राखौ क्लियार खालामनानै होबावनो सानदों। नोंथांमोना बे 10,000 फैसाजों मोजां खामानिखौ मावनानै दिन्थिनो हायोब्ला आरो नोंथांमोना नेक्स्टआव मोननो हाबावगोन 25,000, नङा होमब्ला? नोंथांमोना बे 10,000नि थाखाय नोंथांमोना जेबो इन्टारेस्ट बा सुद हरलायनो नाङा। नोंथांमोना बे 10,000जों नोंथांमोना मोजां खामानिखौ मावनानै दिन्थिनो हायोब्ला नोंथांमोना बे 25,000खौ नेक्स्टआव मोननो हागोन, आरो बे 25,000नि थाखाय नोंथांमोना बेवहाय इन्टारेस्ट हरनो नांगोन, माने सुद हरनो नांगोन। खम इन्टारेस्टजों नोंथांमोना बे 25,000 फैसाखौ नोंथांमोना सुख'नो नांगोन, नङा होमब्ला? नोंथांमोना बेवहाय 12,500खौ नोंथांमोना मोनगोन, आरो लोगोसेनो बे 12,500खौ नोंथांमोना गभमेन्टनो नोंथांमोना हरफिननो नांगोन दै, खम इन्टारेस्टआवनो। बे बाथ्राखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो अलरेडि फोरमायनानै होखादों दे लोगोफोर। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसेनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ टाइम टु टाइम मोनबाय थानो हागोन दे लोगोफोर। थेंक इउ फर वाचिं।